दासान्दि Btr सरकनि 2 बोसोर आबुं जानो थांनायखौ लोब्बा लाखिनानै जायगा जायगा थांनाय 15 डिसेम्बरनिफ्राय फैगौ 20 अक्ट'सिम बायदि हाबाफारि बानजायनायखौ नुनो मोन्दों। दिनैबो बेबादिनो चिरां जिल्लानि चिरां जिल्ला बेंगिरि मावख'नि साखाथियाव Btr सरकनि 2 बोसोर आबुं जानायनि लोब्बायै मोनसे हाबाफारि खुंदों। बे हाबाफारियावनो Btr सरकनि 2 बोसोर आबुं जानायनि सायाव गोनां बाथ्राफोरखौ सुबुंफोरनि सिगाङाव फोरमायथियो। मख'नो गोनांदि Btr गोजोन गोरोबथानि उनाव खुंथाय गोहोआव फैनाय Btr सरकनि समाव ओनसोलाव गोजोन थासारिया साग्लोबदों। हाबाफारिनि गेजेरजोंनो समाजनि गुबुन बिथिङाव जौगानायनि लोगोसे समाज फोसाबनायनि हाबा मावनाय गुन गोनां सुबुंफोरनो फोरमानलाइसिजों लोगोसे बान्थाबो होनाय जायो। हाबाफारियावनो बाहागो लायो Btrनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, MLA जयन्त बसुमतारी आरो MCLA अमर बसुमतारी। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।